आं हारसिंनि थाखाय सानब्ला आं देरहाबायमोन देरहाखानाय मानसिया थाखा खामायनो हायो जोंनि इउपिपिएलनि लिडारफ्रा फानबाय लाजियाखै बिसोरो एम ए बिए पास एफाबां थानानै दिनैहाय समष्टि मालाय जायगानि समष्टिनि मानसिखौ गेलेहोनो रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ साबधान आं बुंबाय रोखा रोखा बुंजोब्बाय आङो जोंनाव सेन्टिमेन्ट दं फैसाल' नङा गोरिबखौबो अनगोन साख्रि बाखरि फ्रि होगोन थाइसे थाखा जाया साख्रियाव जेम्स बसुमतारिया फेरेंगाया बाहेरनिसो हाग्रामायालाय बहानि जाखो हाग्रामाया इसिंनि नामा आं नोंखायनो बेवहाय सोरबा बिपिएफनि सोलोगिरिफोर दङब्ला आं खाथियाव फैनानै आंखौ सोंफैजानो लुबैदों मा सोंनो लुबैदों सोंजानो लुबैदों बेयाव जौ जोंनि बिमा बिफाफोर बयनिबो बिमा बिफा बिपिएफनिबो बिमा बिफा इउपिपिएलनिबो बिमा बिफा जोंनिनो बिमा बिफा बेवहाय दा दङ सोरबा बिपिएफनि गुन्दागिरिफोर दङबा दादागिरिफोर दङब्ला बर' बाइक सादावग्रा दङब्ला खाथियाव फैनानै आंनो कुइसन खालामफैनो हागोन आं दाना कुइसन खालामनि आं दाना बिपिएफखौ कुइसन खालामनि थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ जों बर'खौ ख्रिस्टियान बाथौ ब्रह्म सतसंगी कृष्णगुरु रानदोंमोन ख्रिस्टानजों बाथौजों सैलायै जादोंमोन ख्रिस्टानजों ब्रह्मजों सैलायै जादोंमोन ख्रिस्टानजों सतसंगीजों कृष्णगुरुजों थांलाय फैलाय जादोंमोन आरो बे पलिटिक्सआव गेलेदोंमोन जेम्स बसुमतारिया बिथाङा दिनै बाथौ मन्दिराव फैदों आं खोनादों खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखिब्ल इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो फुंबिलि समावहाय खौरां नायनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आरोबाव आं माखासे भिडिअ लानानै फैबावबाय रायजोफोर जों गिबियावनो दावराव देख्रेबनि सायावहाय माखासे बाथ्रा सावरायगोन नैथियावहाय सीएम प्रमद बर' सारनि सायावहाय जोङो बुंगोन थामथियावहाय सासे जेम्स बसुमतारिनि सायावहाय बाथ्रा सावरायनाय जागोन आरो ब्रैथियावहाय रन्जित बसुमतारि सारनि सायावहाय आरो बाथियावहाय आङो मुनमुन ब्रह्मनि सायावहाय बाथ्रा बुंनाय जागोन रायजोफोर फै अब्ला जों सावरायनोसै गिबियावनो दावराव देख्रेब बिथांनि सायावहाय सासे व्यक्तिया मा बुंदों नोंथांमोना खोनासं दावराव देख्रेबनि खोथाखौथ' सोङोब्ला आङो बिनि गोलाव समनि हिस्ट'रिफोरखौसो बुंनो लुबैयो दिनै दावराव देख्रेब नार्जारिया जाथिनि थाखाय मा अबदान दं गैया जेब्ला जोङो एसे सेंग्रा गाज्लां बेनिफ्रायनो नुबोदों जेरै नाम एरै बियो दावराव देख्रेबा मा खालामो बियो हारियाव मोनसे गावस्रालायनाय लाबोनो नागिरग्रा पार्टियाव मोनसे गावस्रा होनो मोजां मोनग्रा सासे व्यक्ति बियो स्वयं बिनि गामिनि खोथाखौनो नाय गामियाव बिसोरनो 45 घर दं बे माबा देबोरगाव फाख्रिगुरियाव बे 45 घर न'खरनि बिथोरावनो बियो मा नार्जारि बसुमतारि गावस्रालायहोनानै रायजोखौ खावनै खालामनानै दोनबाय बियो मोदाय फुजा होनायाबो खावनै जाबाय रायजोआ गावबुरायाबो सानै जाबाय बेबायदि व्यक्ति आरो बै समावबो नोङो गोसोखां सानसुमाखौ प्रेमसिंखौ गावस्रा होग्राया बेनो दिनै बेबायदिया मा जाथिनि मा खामानि मावनो हानो दिनै नामा दावराव बिनि बे जाथियावबो ओनसोलाव दावराव खालामना होग्रा व्यक्ति बियो दिनै आङो बे मानसिखौ गोदोनिफ्राय मिन्थिखागौ बेयो बे जाथिनि थाखाय अबदान होग्रा जाथिनि खामानि मावग्रा व्यक्ति होननानै आं साना बिथांखौ दावराव देख्रेब होननानै बुङोब्ला जों बयबो मिथियो गुलाय गुजाय खालामना होग्रा सासे दैदेनगिरि बर' हारिनि गेजेरावहाय बयनिफ्रायबो गाज्रिसिन असान्थि थासारि सोमजिहोनो नागिरग्रानि गेजेरावहाय दावराव देख्रेबा सासे दा बिथांनि खौरांखौ जोङो खोनानानै मोनबाय जे बिथाङा गामियावनो नार्जारि बसुमतारि डिभाइड खालामलायदों होननानैहाय अब्ला बेनिफ्राय आरोबाव गाज्रिसिन मानसि जोंनो मानो नांबावगौ बहा मोनगोन जोंलाय बेबायदि मानसिखौहाय दिनैहाय बिसोरबायदिनि थाखायनो हारिनि गेजेरावहाय सानफ्रोमबो दावराव दावसि नाङा फाङा
दाङाबाजि जालायबाय थानाय जोङो नुनो मोनदों। दा रायजो राजाफ्रा माखौ मोजां मोनदों दावराव देख्रेबनि लेक्सारफोरखौहाय? दिनै जों खोनाबायना गामिनि निजे मानसियानो दिनैहाय फोरमान होबाय दावराव देख्रेबनि आखल आखुखौहाय। अब्ला जों बेबायदि मानसिनि लेक्सारखौ मानो खोनासङो? दिनै दावराव देख्रेबा मा सानदों बेखौहाय इउपिपिएलनि CM प्रमद बर' सारा निजे मिथिखायो। बे समाव नोंथांमोना खोनासंदो सुइजारलेण्ड सोदोबखौहाय मानो बाहायदोंमोन आरो सुइजारलेण्ड सोदोबा मा बेनि सायावहाय इउपिपिएलनि CM प्रमद बर' सारनि खुगानिफ्रायनो खोनासंनानै लादो। সুইজাৰলেণ্ড ইয়াতে বনাব বিচাৰিছোঁ, তাতে যোৱা নহয়। হাগ্ৰামা মহিলাৰী দুটা জন্ম পাব লাগিব, তেতিয়াই বুজি পাব যে মই কি সুইজাৰলেণ্ডৰ কথা কৈছোঁ। তো সুইজাৰলেণ্ডটো মই তাতে যাই সুইজাৰলেণ্ডটো কোৱা নাই। সুইজাৰলেণ্ডৰ গোটেই পৃথিৱীৰ মানুহে সুইজাৰলেণ্ড বুলি ক'লে কি বুজে? যি অঞ্চলটো শান্তি, যি অঞ্চলটো নিৰাপদ, য'ত মানুহে কোনো ভয় শংকা নোহোৱাকৈ মুক্ত মনেৰে মুক্ত মানে বিচৰণ কৰিব পাৰে, সেইটো হ'ল ছুইজাৰলেণ্ড। আৰু হাগ্ৰামা মহিলাৰীৰ দিনত মানুহবিলাকে ৰাতিত ওলাবলৈ ভয় কৰিছিলে, এস্কৰ্ট নোহোৱাকৈ নেতাবিলাক আহিবলৈ ভয় কৰিছিলে। আজি তেখেতে নিজেও মটৰ চাইকেল লৈ ঘূৰিব পৰা এটা পৰিৱেশ হ'ল, সেইটোৱে ছুইজাৰলেণ্ড। এই ছুইজাৰলেণ্ড আৰু তাৰ পৰা মই কোদালেদি খান্দি আনি ইয়াতে বনাম বুলি কোৱা নাই। ৰাম ৰাজ্য বনাম বুলি ক'লে দাপৰ যুগত আৰু যাব নেকি? আজি চবেই কয় ৰাম ৰাজ্য বনাম, ৰাম ৰাজ্য মানে য'ত শান্তি সম্প্ৰীতি নিৰাপদ প্ৰত্যেকজন নাগৰিকে শান্তিৰে থাকিব পাৰে, এইটো হ'ল ৰাম ৰাজ্য। নিজৰ ধৰ্ম নিজৰ সকলো কাম চিন্তাধাৰা ভালকৈ থাকিব পাৰে, মৰম স্নেহ ভাল এটা পৰিৱেশ আধ্যাত্মিক চৰ্চাৰ মাজেৰে, সেইটোৱে ৰাম ৰাজ্য। আজি আমাৰ ইয়াত আমাৰ অসমীয়াসকলো গোসাঁই ঘৰত যাই আছে, সত্ৰত যাই আছে, বড়োসকলো বাথৌ মন্দিৰ আমাৰ ব্ৰহ্ম মন্দিৰত যাই আছে, মাইনৰিটিসকলে আজি ক'ত যাই আছে? নিজৰ মানে মছজিদত যাই আছে, খ্ৰীষ্টানসকলে চাৰ্চত যাই আছে, নিজৰ নিজৰ কাম চবেই কৰিছে। গতিকে এনেকুৱা এটা পৰিৱেশ গঢ়াটোৱে ইউপিপিএলৰ এটা টাৰ্গেট আছিলে। सुइजारलेण्ड होननानै बुङोब्ला गोजोन थासारिखौ बुजायनाय जायो, जाय जायगायावहाय दावराव दावसि गैया, गोजोननो रावनिबो हेंथा हेंसि गैया, नांज्लाय खनज्लाय गैया, नैबे जायगाखौहाय सुइजारलेण्ड सोदोब बाहायनाय जायो। नाथाय बिपिएफ पार्टीनि मानसिफ्रा मोनथिसेयावबो मोनथियै बायदि सरकारखौ बदनाम खालामनो थाखाय जाहाथे गावसिनि सरकारखौहाय बाख्नायो बेखौहाय टार्गेट खालामनानैसो बेफोर सोदोबखौ बाहायनाय जायो रायजोफोर। दा बेखौहाय जों बयबो मिथिखायो। दानिया रायजोफोर इउपिपिएल पार्टीनो भटखौ मानो होनांगौ? बे बाथ्राया जाहैबाय इम्पर्टेन्ट सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय। एक नाम्बारावहाय प्रमद बर' सारनो भट होनांगौनि मेन थांखियानो जाहैबाय जोंनो गोजोन नांगौ। 2 नम्बरावहाय जोंनो हा नांगौ, हानि लेखा नांगौ। 3 नम्बरावहाय जोंनो हारिजों हारि गोरोबज्लायनानै मिलायज्लायनानै थांलाय फैलाय हान्था मेला जेरावबो जोङो खौसेयै मिलायलायनानै रायजो सालायनाय सरकार नांगौ। बेनि खारनावनो जोङो इउपिपिएल पार्टीखौहाय सापर्ट खालामफिननांगौ। बे समाव फैदो रायजोफोर जेम्स बसुमतारीनि सायावहाय जोङो सावरायनोसै। जेम्स बसुमतारीनि भिडिअखौ आं माब्लाबाबो लाबोनाय जायाखैमोन, नाथाय दिनै आं जेम्स बसुमतारीनि भिडिअखौ लाबोनाय जादों। मानोना जेम्स बसुमतारीया रन्जित बसुमतारी सारा बे निसिमा ओनसोलाव हाबनाय लोगो लोगो थोर थोर मोदोम मावदों। जेनगोनखौ नुहुरखादों, खोनानो मोन्दों हर गाबखोमाबायदों। बेनिखायनो बायदिसिना बाथ्रा बुंनानै थगायनानैहाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय गावखौहाय साधु दिन्थिफ्लानाय जोङो नुनो मोन्दों रायजोफोर। नाथाय हयथ' चिरांनि रायजो राजाफ्रा मिथिखागौ जेम्स बसुमतारीया बबे पार्टियाव दङ। जेम्स बसुमतारीया गावगा गोसोआव मोजां सानदों जानो हागौ, नाथाय बिनि पार्टिनि हाइकमान्डआ माब्लाबाबो मोजांखौ साना हारिनि थाखाय। बेनो मेन रिजोनआ रायजोफोर, मिथिबायना? जेम्स बसुमतारी बिथाङा ख्रिस्टियान, नाथाय बिथाङा एसेबां नंखाय बाथ्रा बुंनो माब्रै हाखो आं बेखौसो सिन्था खालामदों। ओरै फारसेथिं नायोब्ला रन्जित बसुमतारी सारा माब्लाबाबो थगायफेराखै, बिथाङाबो ख्रिस्टियाननिनो सासे लिडार। दिनै रन्जित बसुमतारी सारनि बुंनाय आरो जेम्स बसुमतारीनि बुंनायनि सायावहाय जोङो रिजायनानै नायोब्ला जेम्स बसुमतारीया 100आव 99%खौनो नंखाय बाथ्रा बुंदों। जाहोना जाहैबाय गाद्दि आरो धोन सम्पत्तिनि सायाव। दिनैहाय जोङो खोनासङोब्ला सासे EM MCLA जासेयावहाय बिनियावहाय फैसा गैया होननानै रावबो बुंनो हाया।
फैसाया थाखायो दिनै जेम्समोन बायदि सासे लिडारा बर' हारिखौहाय ओरैबो थाङा हरैबो थाङा खालामनोसो सेस्था खालामदों जेरावहाय BPF पार्टीनि चिफ हाइकमान्डआनो बर' हारिनि थाखाय माब्लाबाबो सिन्था खालामफेराखै बिथाङा बुंदों जे बोसोर बोसोर दावहा नांबोनाय NDFBनि सोमोन्दै बुंदों BLTनि सायाव बुंदों हारिनि थैनि बानानि सायाव बुंदों मुंख्लंफोरनि सायाव बुंदों नाथाय बे बाथ्राखौहाय जेम्सनि जे हाइकमान्ड लिडार चिफ हाग्रामा महिलारि सारा माब्लाबाबो सानफेराखै बिथाङा सानदों जानो हागौ दा बिथाङा जुदि मोजांखौनो सानदोंब्ला अब्ला नोंथाङा BPF पार्टीखौहाय मानो सापर्ट खालामदों बेयो जाहैबाय मात्र रांनि लालसावसो नोंथाङा BPF पार्टीजोंहाय सिथाबनानै दङ बेखौसो जों नुदों रायजोफोर खोनानो मोननाय मथेब्ला जेम्स बसुमतारी बिथाङा दिनैनि समावहाय गावसिनिफ्राय मानसि फाथायदों फैसा बिनो थाखाय बै फैसा बिनाय दाबि दुमखि खालामनाय बे खामानिया गासैबो BPF पार्टीयावहाय सोलियो दा BPF पार्टीनि मेम्बार्सफ्रासो बेबायदि खामानिखौ मावो दा फैसा होनायनि खामानिखौबो बिसोरनो UPPL पार्टीनो मावदोंब्लाबो फोरोंदों आं बेखौसो बुंगोन रायजोफोर मानोना BPF पार्टीयावहाय बेबायदि फैसा होलायनाय लालायनाया सिगांनिफ्रायनो सोलिखादों दा बेखायनो जेम्स बसुमतारी बिथाङा गावनि माखासे मावथिफोरखौहाय बे खामानिखौ मावनो फोरोंदों आरो बिथाङा माखासे हारिनि धोरोमनि बेलायाव बाथ्रा बुंदों धोरोमनि बेलायाव बाथ्रा बुंनाय धोरोमनि बेलायावहाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया BPF पार्टीयावनो फार्स्ट जागायजेनदों बै समाव खुमब्रा खाख्लौ होनलायनाय नायग्रावग्रा नायगंग्रा होनलायनाय बैफोर थासारिनि समावहाय सरकारा सोरमोन जेम्सनि दैदेनजानाय सासे चिफ हाग्रामा महिलारि सारनि BPF पार्टीयानो नङामोन होनब्ला रायजोफोर बावदों नामा आं बावाखै रायजोफोर नोंसोरो बावदोंब्लाबो आं बावाखै आं माब्लाबाबो बावनाय नङा BPF पार्टीनि सासन कालखौहाय मिथिबायना दिनै नोंथांमोना बावदों जानो हागौ खिन्थु आं बावा बे समाव जों नायनोसै मुनमुन ब्रह्मनि सायावहाय मोनसे ओरैबायदि बेरफ्रुसार बाथ्रा ओंखारदों गाहायाव नाय मा लिरदों मुनमुन ब्रह्मआ सासे रिजेक्ट जाखानाय यानिकि रिजिगनेशन लेटार होखानानै आरोबाव इलेक्शन दाबिग्रा सासे हिनजाव मिथिबाय दा बेबायदि रिजिगनेशन लेटार होखांनायनि उनावबो माब्रै आरोबाव बे गभर्नमेन्ट एमप्लय जानो हाबावखो माब्रै बियो टिकेट दाबिनो हाबावखो बिनि कुइसननि एन्सारा हाग्रामा महिलारि सारनि सायावसो थागोन दा रायजो राजाफ्रा मा बुजिदों सरकारा मा दायित्व लागोन बे मुनमुन ब्रह्मनि रिजाइन होखांनायनि उनावहाय पर्बतजरा समिस्थियावहाय बे मुनमुन ब्रह्मआ इलेक्शन गेलेगोन दा बे पर्बतजरा समिस्थियाव इलेक्शन गेलेनायनि सिगांनो मुनमुन ब्रह्मआ रिजाइन लेटार होखांखाबाय अब्ला माब्रै बियो आरोबाव इलेक्शन गेलेनो खाबु मोनबावखो ओरैबायदि आसरित बै समाव साख्रि बाख्रिया हाग्रामानि न'आवनि जाब्लानो मोननोमोन हाग्रामानि मावथिफोरनि न'खरनि जाब्लानो मोननोमोन बेयावहाय खुनु हाबा जानाय हाबा जायैनि सोमोन्दो गैयामोन बेखौ जों बयबो मिथिगौ नाथाय बे समावहाय हाबा जानाय जायैनि माखासे आयेन कानुन दङ जायफ्रा साख्रि मावदों बिथांमोना मिथिगौ आरो जेम्स बसुमतारीया बुंदों जे साख्रिखौहाय फैसा होनानैसो मोनदों नोंसिनि जायगायावनो दङ साख्रि मोननायनि फोरमाना आं नामखौल'सो बुङा आंबो डाइरेक्ट मिथिदों नोंसिनि जायगायावनो दङ फैसा होआलासे साख्रि लानायनि दा बे नोंनि साखाथियाव जे फैसा बिदों होनदों सोरनाव बिदोंमोन सोर बिदोंमोन बे मानसिनिफ्राय बबे लिडारा बिदोंमोन बेखौ फोरमान हो ससियेल मिडियायाव नोंथांमोना अब्लानो फोथायगोन बयबो दा ओरैनो नंथारै बाथारै खुगायावल' नो होनोब्ला बे जानाय नङा ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि